खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 14 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हायुङारि गोहो संरैखाथि सान एबा नेशनेल एनार्जी कनजारभेशन डे महरै फालिनाय जायो। गोहो आखा फाखा आरो रैखाथियाव हादरनि दावगानायखौ फालिनो थाखाय बोसोरफ्रोमबो 14 डिसेम्बराव भारताव हायुङारि गोहो संरैखाथि सान फालिनाय जायो। इं 1991 मायथाइनिफ्रायनो बेखौ बोसोरफ्रोमबो 14 डिसेम्बराव मोब्लिब बिफाननि सिङाव गोहो आखा फाखा बिउरिउनि जोहै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो मांकि डे आरो नेशनेल स्क्रुड्राइभार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।